खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आबादारि आरो मिरु सोरखारजों ब्रैथि खेबनि सावरायलायनायाबो फेलें जानायनि उनाव मैया फिन रोजा रोजा आबादारिफोरा दिल्ली चलो आन्दोलनखौ लानानै हादोरनि राजधानी दिल्ली फारसे आगान सुरनाय हाबाफारि लादोंमोन, जेराव पान्जाब आरो हारियानानि साम्बु बर्डाराव रैखाथि बिफान आरो आबादारिफोरनि गेजेराव गोबां दावराव दावसि थासारिया सोमजिखाङो। रोजा रोजा आबादारिफोरा ट्रेक्टर आरो जेसिपि बायदि गारिफोर लानानै रैखाथि बिफाना गोबां लेयारनि बेरेकेटिं खालामनायखौ बोखारनो नाजानायाव रैखाथि बिफाना आबादारिफोरनि सायाव ड्रननि दारै गोबां मेगन मोदै गग्रा गेस गावो, जायनि थाखाय साम्बु बर्डाराव खारखाव खारसि हिंसायारि जाथाया सोमजियो। आबादारिफोरनि दाबिफोरखौ लानानै मिरु सोरखारनि साथाम केबिनेट मन्थ्रिफोरा रबिबारखालिनो मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानानै आबादारिफोरनो एमएसपिनि दारै सोरखारि एजेन्सिफोरा 5 बोसोरनि थाखाय आबादारिफोरनिफ्राय माइ, माइरं, गेहु आरो गार'फोरखौ बायगोन होननानै प्रस्ताब होदोंमोन, नाथाय आबादारिफोरनि दैदेनगिरिफोरा बेखौ नेवसिगारदोंमोन। मैयानि बेबादि जाथाय आरो आबादारिफोरनि बांसिनै गोख्रों सोमावसारनायखौ नुनानै मिरुनि आबाद बिफाननि मन्थ्रि अर्जुन मुन्डा बिथाङा आबादारिफोरखौ 5थि खेबनि थाखाय सावरायनो खावलायहरदों, नाथाय आबादारि दैदेनगिरिफोरा 5थि खेबनि थाखाय सावरायाब्लानो दिल्ली चलो आरो पार्लियामेन्ट धेराव हाबाफारि लानानै मिरु सोरखारनि खावलायनायखौ नेवसिगारो। दा मिरु सोरखारा आबादारिफोरनि खुद्रिसारनायनि सायाव मा थांखि लायो, सम फैब्लासो मिन्थिना मोनसिगोन। बर' हारिखौ सुथुरनिफ्राय उदां खालामनो थाखाय आखायाव हाथियार दैनानै सोमावसारनायजों बर' हारिखौ उदां खालामनो जोनोम मोननाय एनडिबि आफादनि गायसनगिरि आफादगिरि बर'नि सासे बिर जोहोलाव, जायखौ डियार नाब्ला होननाबो सिनायथियो। बिथां बिर जोहोलाव रन्जन दैमारिनिनो 21 फेब्रुवारि थामहिनबा मैयानि सानाव बिथांनिनो गोथार जोनोम सानमोन। गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बादिनो देग्लायबो 64थि जोनोम सानखौ उदालगुरि जिल्लानि हरिसिंगा देउलगुरियाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिबिआ फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बे हाबाफारियाव बर'नि गोबां गागि लिरगिरि, थुनलाइगिरि, गेदेमा सुबुं बिथांमोनजों लोगोसेनो रायजो राजा आरो जाखांफुनाय मेथाइ खनगिरि बिथांमोनहाबो बाहागो लानानै बिथां डियार नाब्लानि जोनोम साननि हाबाफारिखौ जाफुंसार होयो। बे हाबाफारियावनो बिटिसि कन्ट्राक्टर गौथुमनि आफादगिरि बिक्रम दैमारि बिथाङा बिर जोहोलाव रन्जन दैमारिनि मुङाव सुजुनाय दङ आं बेयावनो दोंसे मेथाइखौ मिलौदो आरो दाहागोनां देंखोजों गारांबोयो, जायखौ खोनासंनानै गोबां बर' बिमानि मेगनफोराव दुखुनि मोदैनि बाना बोहैयो। बिथां बिक्रम दैमारिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे गोनांथार आरो बेसेन गोसा सोंथिफोर दिखाङो। बिथाङा फोरमायनाय बादिब्ला एक्स एनडिबि बिथांमोननि थाखाय आं जेबो मावनो हायाखै। बिटिआरनि सागानगिरि सिएम प्रमोद बर' बिथाङानो एक्स एनडिबिफोरनि मावनांगौ देरसिन खामानिखौ मावनो हायाखिसैब्ला आं सोर? हाग्रामा महिलारी बिथाङा बिएलटिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनाय समाव मुंख्लं जानाय नखरनो बिटिसि गोरोबथानि गेजेरजों साख्रि होनो हाबायब्ला बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय एनडिबि नखरनो प्रमोद बर' बिथाङा मानो साख्रि होनो हाया? आसामनि केबिनेट मन्थ्रि आरो रायजो सभानि एमपि बिथांमोनानो एक्स एनडिबिफोरनि गोसोखौ गोजोन होनो हानाय खामानि मावनो हायाखिसैब्ला बिक्रम दैमारिया सोर होननानै गोरबोआव दाहा लानानै सोंथि दिखाङो बिथाङा। जों बयबो फोरोंगिरि होननानै बुङोब्ला सासे गियाननि गुरु आरो इसोरजों समानै रुजुनानै लानाय जायो, नाथाय बेनि गेजेरावनो माखासे फोरोंगिरिफोरा उसुरनिबो गियान थानायखौ दिन्थिफुङो, जाय फोरोंगिरिफोरखौ जों बयबो गोबां सनमान खालामो आरो फोथायो। बेबादि फोरोंगिरिफोरानो फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होयोब्ला बेसेबां फोथायजाथाव? फोरोंगिरि समाजखौ गोसोम दागो फोनांनाय मोनसे जाथाया सोमजिदों
नलबारि जिल्लानि सिङाव थानाय बरखेत्रि आनसलिक बड' एमइ फरायसालियाव। बे फरायसालियावनो फोरोंगिरि महरै साख्रि मावनाय मन्टु कुमार मेधि मुंनि सासे फोरोंगिरिया फरायसुलिफोरनि सायाव गाज्रि नोजोर होनायनि दायाव गामिनि रायजो राजाफोरा फोरोंगिरि मन्टु कुमार मेधिखौ फरायसालियावनो हमनानै गोबां बुनायजों लोगोसे सेन्देलजों सोबायो आरो पुलिसनि आखायाव गथायनानै हरो। फरायसुलिफोरनि दिथागिरिफोरा खौरां बिजोङाव फोरमायनाय बादिब्ला मन्टु कुमार मेधि मुंनि सासे लोगो फोरोंगिरिया रावबो फोरोंगिरि स्टाफफोरनो जेबो खौरां होआलासिनो 12 रिंगायाव फरायसालिखौ हगारना साबा फरायसुलिफोरखौ पार्टी जानो थाखाय सासे आइजोनि नखराव लानानै थांदोंमोन। खामानि आरो फालांगिनि थाखाय आइजोआ फ्राय न'आव गोबाङानो थानाय जायामोन। नखराव रावबो गैयैखौ खाबु लानानै मन्टु मेधिया साबा फरायसुलिफोरखौ पार्टी जाहोदोंमोन आरो बेयावनो फरायसुलिफोरनो माबाफोर गाज्रि मुवा जाहोदों होननानै सन्देह खालामदों नखरनि सुबुंफोरा। बेजों लोगोसे आइ बिमा सरासति फुजा सानखालिबो बिसोर साबा फरायसुलिफोरखौ गारिजों बहाबा लांनानै बेरायहैदोंमोन होननानै अजद दैखाङो। दा बे जाथायनि सायाव थार बिजिरनाय नांगौ होननानै दाबि खालामदों रायजोफोरा। रायजोआव खोमसि फोथायनाय जाथायजों गोबां सुबुंफोरानो जिउ बावबोनांगौ जाबोबाय। बेफोरबादि जाथायनि थाखाय सोरखारा गोख्रों आयेन लादोंब्लाबो दासिमबो रायजोआव गुबुन गुबुन ओनसोलफोराव सम सम दायनि बुथारनाय जाथाय आरो खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनो हानाया गोरलै जानानै फैयाखै। एखनब्ला दासिमबो नुनो मोनबाय थानाय जायो। फिन बेबादिनो सासे आइजोआ खोमसि फोथायग्राफोरनि बोलि जानांलायबाय। क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव दायनि सन्देहजों सासे आइजोखौ बुथारनाय जाथाया सोराङाव फैदों। बे गिख्रंथाव जाथाया थांनाय हराव जानो मोनदों। गसाइगाव पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय सितयापुरनि सासे बैसोगोरा आइजोखौ दायनिनि सन्देह खालामनानै बुथारदों। सिनाय मोनै दुथांफोरा आइजोखौ दायनि सन्देह खालामनानै गोबौ हाथियारजों गोदोनाखौ हानानै बुथारलांदों। अदेबानि खोमसि फोथायनायाव बोलि जानो गोनां जानांनाय आइजोखौ पाहारपुर गामिनि रुंसारि मसे मुर्मुनि बिसि मयना हासदा होनना सिनायथि होदों। बेराफारसेथिं बे बुथारनाय जाथायखौ लानानै ओनसोलनि सुबुंफोरा सोमखिखांदों। जाथायनि बागै गामिनि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बे बुथारजानाय आइजोखौ गामिनि सुबुंफोरजों लोगोसे ओनसोलनि सुबुंफोरा दायनि होनना सन्देह खालामनाय जायोमोन। बेबादि सन्देह खालामनानैनो सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा खाबु नायनानै मयना हासदाखौ बुथारनानै गालांदों। दा बे बुथारनाय जाथायनि सायाव थाबैनो नायबिजिरनो थाखाय जायगानि सुबुंफोरा पुलिस बिफानखौ गोख्रों खावलायदों। बर'नि नखराव सुनि हाबनाय बायदिनो सोरांस्लाब मोनै अखा नायब्लानो हिनजाव गदाय लानानै खारनाय बा माब्लाबा हाबा जाखानाय आइजोफोरा गुबुन हौवाजों खारफालांनाय जाथाया दासिमाव एसेल' नङा। गोबां बर' आइजोफोरा गुबुन हौवाजों दोनखारलांदों आरो खायफाया गोमालांदों। बेफोरबायदि जाथाया बर' माहारिनि गेजेराव गोबां दुखुनांथाव आरो साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। आरोबाव बे बाराव चिरां जिल्लानि बिजनी महकुमानि बलामगुरि ओनसोलनि पुरादिया गामिनि जोमै बसुमतारिया गावनि 3 बोसोरनि उन्दै फिसाजो गथ'खौ गारनानै मुसलमान हारिनि हौवाजों खारफालांदों होनना नखरनि सोद्रोमाफोरा सन्देह खालामनाय जादों। गुबुनजों खारफालांनाय जोमै बसुमतारिनि फिसाय राजा बसुमतारिया आसामनि बायजोआव नखरखौ दैदेननो थाखाय गुबुन जायगायाव खामानि मावहैनानै दंहैयो। फिसाया न'आव गैयैखौ खाबु लानानै थांनाय 19 फेब्रुवारियाव मुसलमान हारिनि हौवाजों उन्दै हिनजावसा गथ'खौ गारनानै थांदों। बेराफारसेथिं 3 बोसोरनि उन्दै हिनजावसा गथ'नि गाबबाय थानायाव नखरनि सोद्रोमाफोरा गोबां जेंनाजों जिंगासिगासिनो दं आरो लोगोसे आसामनि बायजोआव थानाय जोमै बसुमतारिनि फिसाय राजा बसुमतारिजों लोगोसे नखरनि सोद्रोमाफोरा मेगनाव मोदै लानानै गाबै गाबै न' फारसे फैफिननो खावलायदों जोमै बसुमतारिखौ।
गुबुन फारसेथिंजाय सासे बर' सुबुंनि गोमानाय जाथाय। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय कुमगुरि गामिनि सरगम नार्जारिया थांनाय 18 फेब्रुवारिनिफ्रायनो गोमानानै दं। नखरनि सोद्रोमाफोरा फोरमायथिनाय बादिब्ला फुंनि समाव सरगम नार्जारिया बहाबा ओंखारलांदोंमोन, नाथाय बे साननिफ्रायनो दासिमबो न' फारसे गिदिंलांफिनाखिसै। फोरमायथिबावनाय बादिब्ला सरगम नार्जारिया मेलेमारि एसे जेंना गोनां, जायनि थाखायनो गोमानाय साननिफ्रायनो नखरनि सोद्रोमाफोरा गोबां नागिरनानै हांखुर जानांदों आरो पुलिसनिसिमबो नागिरनो आरज बिलाइ गथायनाय जाबाय, नाथाय दासिमबो जेबो खौरां मोनिलाय बेनिखायनो सोरबाफोर बहाबाफोर स्क्रिनाव होनाय बे सावगारि एबा सरगम नार्जारिखौ नुसनबायोब्ला 7636811710 आरो गुबुन मोनसे 9101925502 बे जानबुं नम्बराव खौरां हरनो खावलायहरदों नखरनि सोद्रोमाफोरा। बिहार रायजोनि लखिसराय जिल्लायाव मोनसे गिख्रंथाव गारि जाब्रबथाय जादों, जेराव 7 सुबुंफोरा जाथायसालियावनो अबथिरा जिउ गोमायो। बे जाथाया मंगलबारखालि हरनि 1 रिंगासो समाव जादोंमोन। मोनथिनो मोननाय बादिब्ला मंगलबारखालि मोनसे सार्भिस प्रभाइडार केटारिंनि हानजाया मोनसे जुलिनि हाबाफारियाव गावसोरनि खामानिखौ फोजोबनानै गंसे अट'जों हरनि 1 रिंगासो समाव लखिसराय जिल्लानि जुलुना गामिनि साखाथियाव गावनि न' फारसे फैबाय थानाय समाव 30 नं माहारियारि राजा लामायाव गंसे गोख्रैथियै खारबोबाय थानाय ट्राक गारिजों मोगा-मोगि सौग्रावलायो। बे सौग्रावलायनाया ओरैबायदि गिथावनामोनदि जेराव अट'रिक्साया थेर-बेथेर गेग्रेबजोबो। बे जाथायाव 7 सुबुंफोरा जाथायसालियावनो अबथिरा जिउ गोमायो आरो 6 सुबुंफोरा गोब्राबथार जोखोम जायो, जायखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालिसिम दैथायहरनाय जायो। जाब्रबथाय जानाय खौरांखौ मोननानै लखिसराय पुलिस बिफाना जाथायसालियाव थांनानै गोथै सहफोरखौ पस्टमर्टेमनि थाखाय दैथायहरो आरो बे जाथायनि सोमोन्दै नायबिजिरनाय खामानिखौ जागायबाय होननानैबो मिन्थिना मोन्दों। बे जाथायाव थैनाय एबा जोखोम जानाय गासैखौबो बिहार रायजोनि मुंगेर जिल्लानि थागिबि होननानै मिन्थिना मोन्दों। रायजोआव बे बारनिफ्राय जादु मोन्थोर आरो ब्लेक मेजिक खालामनाया दायनिगिरि महरै गनायथि जासिगोन। नंखाय फोसावनानै रावबो नंखाय मुलि फाननो हानाय नंलिया आरो जेबो फोसावथायबो होनो मोननाय नङा। बेनि हेंथायै मैया आसाम बिधान सभानि सोलिगासिनो थानाय रांबावजा जथुम्मायाव बिल लाबोदों। पार्लियामेन्टारि एफेयार्स मन्थ्रि पीयूष हाजरिकाया मैया गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि जानानै जादु मोन्थोर आरो ब्लेक मेजिक बन्द खालामनायजों लोगोसे आसाम हिलिं एबा भाइब्रेशन इभिल प्रेक्टिस बिल 2024 खौ बिधान सभायाव दैखांफादों। मख'जाथावदि बे बिलआ बिधान सभायाव आयेन महरै गनायथि जायोब्लानो जादु मोन्थोर आरो काला जादुखौ आयेन बेरेखा होननानै साननानै लागोन आरो नंखाय फोसावनानै जेखि जाया बायदि मुलिफोरखौ फोसावनानै फाननो मोननाय नङा, नङाब्ला 1 लाख रां जुरिमानाजों लोगोसे 5 बोसोरनि जोबथेसालिनि साजाबो मोननांगोन। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।